बर' आइजो दैदेनगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि दुर्जोय बसुमतारी आब' लोगोसे बे नुजाथिफैनो हानाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनो हानाय सारा गोदै लोगो नोंथांमोन लोगोसे जोंनि बाहेरायाव थानाय भारतनि बाहेरायाव थानाय जाय बिथांमोन फैना दं बे गेजेराव बिथांमोननिसिमबो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। आंनि लोगो फरायसा आंनि लोगो लाइमोन लोगो नोंथांमोन जों दिनै ब्रैथि जथुमाव दिनै बे बेखेवनाय हाबाफारियाव जथुमदों। जोंनि जथुमनायनि थांखिया जादोंमोन बर' लाइमोनफोरनि गेजेराव थुनलाइ सोरजिनाय, बर' लाइमोनफोरनि गेजेराव थुनलाइ सोरजिनायनि सरसाखौ जागायजेननाय, लांनाय, आवगायलांनाय, लोगोसे बर' लाइमोनफोरनि गेजेराव खौसेथियै जेब्लायबो आवगायलांनाय। जोंनि समाजाव आब्रुथिखौ लाखिनो थाखाय जोङो थुनलाइयाबो मोनसे हाथियार जानो हायो। बेखायनो जोङो थुनलाइनि गेजेरजों जों बर' समाजाव मोनसे आब्रुथि समाज दानो, लाइमोनफोरनि गेजेराव गाज्रि गाज्रि साननाय, गाज्रि गाज्रि थांखि लानायफोरखौ जोङो बोस्रांनो थाखाय बेखौ बोस्रांनो जोङो मोनसे थांखि लादों। जे बर' लाइमोन लिरगिरिफ्रा ज' जानानै खौसेथियै जोंनि राव, जोंनि हारिमु, जोंनि थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय लाइमोनफोरानो खौसेथियै आवगायलांनो थाखाय आरो बेखायनो दिनैनि बे जथुमखौ जों खुंनाय जादों। आरो बे जथुमनि गेजेरजों जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे बयबो जों लाइमोनफ्रा जोंनि थुनलाइखौ सिबिब्लासो फैनाय समाव जों थुनलाइखौ, जोंनि बर' थुनलाइखौ जौगाहोनो हागोन बा गेरेमसा खालामनो हागोन। बिदिनो लाइमोन समाजा जुदि लिराब्ला, दिनै लाइमोनफ्रा जुदि सरसा खालामाब्ला फैनाय समाव नाथाय जोंनि थुनलाइया बेबायदि जौगानाय जानाय नङा। आरो बे थांखिखौ लानानैनो दिनैनि समावनो जोङो लिरलांनो, दिनैनि समावनो जोङो बर' थुनलाइखौ सरसा खालामनो थाखाय बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दानायजों आरो बेबायदि जथुमखौ जों खुंबोबाय थादों। आरो बेबायदि जथुमा दान मोनथाम जोंहा जाबोबाय थादों। आरो फैगौ मे दानाव जोंहा जोंनि जोनोम सान दङ। बेजों जोङो लोब्बा लाखिनानै बोसोरारि मोनसे जथुम खुंगोन। बेखौ जों गिदिरै मोनसे खुंनो लाहार फाहार खालामनो सानदों। दा बेखौ उनाव जों थांखि लागोन। जे आं गोदो दा बे नुजाथिफैनो हानाय आंनि लाइमोन लोगो नोंथांमोन, लोगोसे आलासि नोंथांमोन आरो बे दिनै इमेलखौ सावरायलांनाय जोंनि मेडाम डक्टर इन्दिरा बर' मेडामनिसिम साबायखर जासिबावबाय। लोगोसे लाइमोन लोगो नोंथांमोनखौ बरायबाय। गोजोन्थों।